खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दिनै जों नैबे बान्थानि सोमोन्दै रायलायगोन। बे बान्थाखौनो आं नोंथांमोननो होनो नागिरदोंमोन। नैबे बान्थाखौ आं जेब्ला 50,000 साबस्क्राइबार जायो अब्ला होगोन होन्दोंमोन। दा बेखौनो आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों। माने गस्ला स्ट्रि खालामजागोन नोंथांमोना, कलेजनि ड्रेसानो जा बा अफिसनि ड्रेसानो जा बा जिखुनु ड्रेसानो जा नोंथांमोना बेखौ आयरन खालामनानै लानो हागोन। दा बेखौ आङो प्राइसखौ होगोन होनखाबाय। नैबेनो नोंथांमोना नायनानै ला। नै बे जाबाय दै सोनांगौ। नैबेहाय दै सोलायनांगौ बेनिया। नैबेनो बुस्थुआ बेयो। बेखौ ओरै फिदिंनो हायो आरो नैबेहाय नै बिदि बोखारग्रा बुस्थु दं। नोंथांमोना बेखौ बाहायनो हागोन। आं बेखौ नोंथांमोननो हरगोन सासे लाकि उइनारनो। बेखौ 50,000नि गेजेराव सासे लाकि उइनारा मोनसिगोन आरो बेखौ आङो पस्ट अफिसाव सोनानै हरनाय जागोन, बाय पस्ट हरनाय जागोन आरो खाथियावबाथाय लोगो हमनानै हरनाय जागोन। जेनेबा खाथिनि मानसिबाथाय आंनो हारसिंनो लोगो हमहैनानै हरगोन। बे दिनैनि भिडिअ'आवनो सेलेक्ट खालामनाय जागोन लाकि उइनारखौ। नोंथांमोना सासे मानसियाव सासे कमेन्ट खालामलांदो आरो खनसे लाइक खालामलांदो भिडिअ'खौ। ओमफ्राय दिनैनि बे भिडिअ'आवनो लाकि उइनारखौ लानाय जागोन आरोना। ओमफ्राय जेब्ला 50,000 साबस्क्राइबार जायो अब्ला आङो नोंथांमोननो फेसबुकआवनो जा बा इउटुबनि कमिउनिटि टेबावनो जा बा भिडिअ'आवनो जा बुंनानै होनाय जागोन। नोंथांमोना दिनैनि बे भिडिअ'खौ लाइक खालाम आरो मोनसे कमेन्ट खालाम आरो सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो साबस्क्राइब खालामनो रोङाबा नै गोजा जा नुजाना दंना लोगोफोर, बे गोजा जा नुजानायखौ गुफुर खालामनानै गालां, अब्लानो साबस्क्राइब जागोन। आरो लोगोसे आंनि भिडिअ'फोरखौ नायबाय थानो लुगैयोब्ला बेलनि आइकनखौबो सेरना लादो, अब्ला नोंथांमोना आंनि फैबाय थानाय भिडिअ'खौ नुबाय थागोन। बेनोमोन आरोना। नैबेखौनो होगोन आं नोंथांमोननो। बे आइरन नैबे आरो गोबां बिदिनो दोनग्राबो दं। बेखौ बोरै इउज खालामनांगौ नोंथांमोना नैबे नटआवनो नायनानै लानो हागोन। नैबे कागज दं, नैबे कागजआवनो लिरखाजोबनाय दं बोरै इउज खालामनांगौ बोरै इउज खालामनाङा। आं गासिबो बुस्थुखौनो हरफाजोबखागोन। स' गाइस, नोंथांमोना माबोरै बादायलायनांगौ माबोरै बादायलायनाङा मिथिबाय जानो हागौ। दिनैनि बे भिडिअ'आव नोंथांमोना मोनसे कमेन्ट आरो लोगोसे मोनसे लाइकल' होनांगौ। ओमफ्राय आं बेखौ रेन्डम कमेन्ट पिकाराव लानाय जागोन। ओमफ्राय नोंथांमोननो बे बान्थाखौ आं हरनाय जागोन बाय पस्ट नङाबा खाथियावब्ला लोगो हमनानै हरनाय जागोन। स' गाइस, बाय बाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअ'नि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव।